गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लानाय जाबाय। नोंथांमोना सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि एसबि रादाब इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनानै होदो। आंनि खौरां फोसावनायखौ मोजां मोनगोन आरो खौरांफोरखौ जोबजासे खोनासंलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथांमोना दिनैनि खौरांफोरखौ खोनासंलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दं क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गुबुन गुबुन फरायसालिमाफोरनि फरायसाफोरा आसाम सरकारनि हेंथायै खुद्रिसारदों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गुबुन गुबुन फरायसालिमानि फरायसाफोरा सोमावसारनायनि गुबै जाहोनानो जादों बिपिएल थाखोनि फरायसाफोरनो रेहायनि थाखाय आसाम सरकारा सरजाबना होनाय वेबार बिथांखिखौ मोननायनिफ्राय जानगाराव थानो गोनां जानायखौ लानानै क'क्राझार सहराव हान्जा सुरनायजों लोगोसे फरायसाफोरा गोख्रों खुद्रिसारदों। मख'नो गोनांदि बिपिएल थाखोनि फरायसाफोरनो आसाम सरकारा सुंजाबना होनाय वेबार बिथांखिखौ सिगांनि सेमिस्टार आनजादफोराव फेल जानाय फरायसाफोरा मोननो हायाखै। थामहिनबा सिगांनि आनजादाव साबजेक्ट बेक थानाय फरायसाफोरा गासै फिसखौनो होजोबनांगौ होननानै हायार इडुकेसन डिपार्टमेन्ट अफ आसामआ नटिस फोसावदों आरो बे नटिस फोसावनायनि हेंथायै गोख्रों सोमावसारदों। क'क्राझार जिल्लानि गुबुन गुबुन सरकारि फरायसालिमाफोरनि फरायसाफोरा बे हान्जा सुरनाय हाबाफारिखौ क'क्राझार सरकारि फरायसालिमानि लांगोनानिफ्राय क'क्राझार जिल्ला बेंगिरि मावख'सिम लानाय जादों। बे हान्जा सुरनाय हाबाफारियाव क'क्राझार जिल्लानि फरायसालिमा फारियै क'क्राझार सरकारि फरायसालिमा, जन्था फरायसालिमा सेरफांगुरि, क'क्राझार हिनजावसा फरायसालिमा, क'क्राझार कमार्स फरायसालिमा, क'क्राझार बिगियान फरायसालिमाफोरनि फरायसाफोरा खौसेयै बाहागो लादों। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलरनि हेंथायै दुलाराय बर' फरायसा आफादा गोख्रों सोमावसारदों। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर लाइस्राम लादु सिंनि हेंथायै सोमावसारनाय हाबाफारिया चिरां जिल्लानि बिजनी फरायसालिमा आरो बासुगाव फरायसालिमायाव गोख्रोङै सोमावसारनायखौ नुनो मोन्दों। दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय 36 आगस्तखालि गोसोम जि खानानै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि लांगोनायाव गोख्रों सोमावसारनायनि गेजेरजों बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर लाइस्राम लादु सिं बिथांखौ गोख्रोङै होखारनांगौ होननानै सोमावसारनाय हाबाफारि लादोंमोन। थिग बिब्दिनो चिरां जिल्लानि बिजनी आरो बासुगाव फरायसालिमायाव दखरा आफादफोरा गोख्रों सोमावसारदों। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर लाइस्राम लादु सिंनि गेना खान्थि मावनायनि थाखाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनिफ्राय थाबैनो होखारनांगौनि दाबिजों गोख्रों सोमावसारदों। आसामनि बजालियाव आयेन बेरेखा जाख्ल'नायनि दायाव साबा पुलिस मावख'गिरिफोरखौ हमदों। रायजोआव आयेन बेरेखा जाख्ल'नायनि सायाव रायजो सरकारा गोख्रों एक्सन लानायखौ नुनो मोनगासिनो। गोख्रों एक्सन लानायनि गेजेरजों गोबां पुलिस मावख'गिरिफोरा हमजानाय खौरांखौ मोनगासिनो। थिग बिब्दिनो क्राइम इनभेस्टिगेसन डिपार्टमेन्ट एबा सिआइडिआ आयेन बेरेखा घुस लानायनि दायाव बजालि पुलिस थानानि साबा पुलिस मावख'गिरिफोर आरो सानै ड्राइभारखौ हमनो हादों। हमजानाय पुलिस मावख'गिरिफोरनि मुङा फारियै पुष्काल गगৈ डिवाइएसपि, एसआइ अनब जयति पाटिरि, एसआइ देबजित गिरि, एएसआइ साशांक दास, एबिसि इनजामुल हुसेन। लोगोसे सानै ड्राइभारनि मुङा दिपजय रय, नाबिर आहमेद। बे हमजानाय खौरांखौ आसामनि डिजिपि जिपि सिं बिथाङा टुइटारनि गेजेरजों मिथिहोदों। बिटिआरनि रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझारनि बेसरगावआव थानाय क'क्राझार मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव MBBSनि गिबि बेट्सनि फोरोंथाय होनायखौ बेखेवनानै होबाय। आसाम सावस्रि बिफाननि मन्थ्रि केशब महन्त, मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्म आरो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', एमएलए लरेन्स इस्लारि बिथांमोनजों लोगोसे गोबां फाहामगिरिफोरनि नुजाथिनायाव क'क्राझार मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव MBBSनि गिबि बेट्सनि फोरोंथाय होनायखौ बेखेवनानै होबाय। एबसुनि गोलाव सम क'क्राझाराव मेडिकेल कलेजखौ लानानै दाबि खालामनाया मोगथां महर मोननो हाबाय। क'क्राझार मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव दासिम गासै 100 मासिनि गेजेराव गासै 89 सा फरायसुला फरायसुलिफोरा मुं थिसनबाय होननानै एमएलए लरेन्स इस्लारि बिथाङा फोरमायना होदों। रायजोनि दाब दाब जायगाफोराव होखारस्रांनाय हाबाफारि लानायखौ नुनो मोनगासिनो। होखारस्रांनाय हाबाफारिखौ लानानै गुवाहाटियाव दुंहाव थासारि सोमजिदों। गुवाहाटिनि सिलसाखुआव आयेननि बेरेखायै सरकारनि हायाव थानाय सुबुंफोरखौ होखारस्रांनाय हाबाफारिखौ लादों। आयेननि बेरेखायै सरकारनि 150 बिगा हायाव थानाय सुबुंफोरखौ होखारस्रांनो ओनसोलनि खुंथाय आरो पुलिस बिफाना गोख्रों राहा लादों। गुबुन फारसेथिं होखारस्रांनायखौ होबथानो थाखाय बे हायाव थानाय सुबुंफोरा सोमावसारदों। सोमावसारनानै दावराव दावसि खालामनाय सुबुंफोरखौ पुलिस मावफारियाफोरा गोख्रोङै होबथादों। बे होखारस्रांनाय हाबाफारिनिफ्राय सरकारनि 150 बिगा हाया आयेननि बेरेखा थानाय सुबुंफोरनिफ्राय उदां जागोन होननानै मिथिहोदों।
रायजो सरकारा रेशन कार्डखौ लानानै मोनसे गोख्रों आयेन दानानै होदों। रेशन कार्डखौ लानानै रायजो सरकारा गोदान SOP दिहुननानै होदों। रेशन कार्डखौ लानानै गोख्रों आयेन दानानै होनायफोरा जादों मोनफ्रोमबो दाननि 1 निफ्राय 9 खालारनि गेजेराव FCI गुदामनिफ्राय रेशन दखानि एबा कन्ट्रलार एजेन्टआ माइरंखौ लांफैथारनांगोन। रेशन दखानिया FCI गुदामनिफ्राय माइरं बोखांनाय सप्तायावनो माइरंफोरखौ राननानै होनांगोन। मोनफ्रोमबो दानावनो 10 निफ्राय 16 खालारनि गेजेरावनो माइरंफोरखौ राननानै हरजोबथारनांगोन आरो बे सप्ताखौ सरखारि महरै रेशन राननाय सान महरै सानना लानाय जासिगोन। आयेन बेरेखायै उन्दै हिनजावसाखौ जुलि खालामनायनि हेंथायै गोख्रों नायबिजिरनायखौ आसाम सरकारा 1 सेप्तेम्बरनिफ्राय जागायफिनबाय। बे खेबनि नायबिजिरनाया सिगांनिख्रुइ गोख्रोंसिन जागोन होननानै गिबि मन्थ्रि बिथाङा फोसावनानै होदों। आयेन बेरेखा उन्दै हिनजावसा जुलि खालामनायनि हेंथायै नायबिजिरनायाव गोबां हौवाफोरा हमजाबाय होननानै गिबि मन्थ्रिया फोसावनानै होदों। धुबुरी जिल्लायाव खमैबो सा 2000 आयेननि बेरेखा जुलि खालामनाय फिसायनि मुं फारिलाइ मोननाय जादों होननानै मिथिहोबावदों। दिनैनि खौराङा एसेनोसै। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनबाय। खौरांखौ मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामदो। लोगोसे सानफ्रोमबोनि खौरां मोननो थाखाय आंनि SB रादाब इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।